बे ससे भिडिअखौ नुबायना लोगोफोर जों वेस्ट बेंगलनि बर'फोरखौ माबायदि खालामदों लोगोफोर बा माबायदि खालामनो थांगासिनो लोगोफोर हेलौ लोगोफोर दिनै जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों जे जोंनि बर'फोरखौ कलकाता एबा वेस्ट बेंगलाव दिनै गो बेक हुसियार होननाय नुनो मोन्दों नङा होनबा नोंथांमोना दा बेनि सायाव जोंनि दिपेन बर' सार आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना दिनै मा एक्सन लानो थांदों नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोथागासिनो लोगोफोर ओमफ्राय बिराद माने डेन्जार जानानै दं जोंनि कलकातानि बा वेस्ट बेंगलनि बर'फोरा मोनसे गिथाव बाथाव जानानै फैदों दा बिनि सायाव नोंथांमोननो फुल डिटेल्स खोथागासिनो नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालाम दा लोगोफोर बाथ्राया जाहैबाय लोगोफोर जोंनि वेस्ट बेंगल एबा कलकाता आरो भिडिअ नुनो मोन्दों नोंथांमोना ससे बा झारखन्डनिबो बुंदों नङा होनबा दा झारखन्डनिसोना जाखोना बा कलकाता वेस्ट बेंगलनिसो जाखो नङा होनबा जेखिजाया जों बर' मानसिखौनो बुंदों नङा होनबा दा बाथ्राया जाहैबाय जुदि जोंनि वेस्ट बेंगल एबा कलकातानि बर'फोर थानाय मानसिफोरखौ जुदि बिथांमोना दिनै सावथाल बिथांमोना जे गावसोरनि माने कलकाता जायगायाव थानानै बिथांमोना मोनसे स्ट्रिक्टलि एक्सन लादों दिनै बर'फोरखौ गो बेक ओमफ्राय हुसियार होननानै स्ल'गान माबा होदों नङा होनबा दा थारैनो दा बेयो माबायदि जानो थांगासिनो होनबा लोगोफोर जोंनि बर' मानसिफोरखौ जुदि बिदि खालामोबा जोंनि बर' मानसिफोरा बेसेबां दुखु नांथाव नङा होनबा दा जाथाया माबोरै जादों नङा होनबा लोगोफोर दा बेखौ जों मिथिनो गोनां नङा होनबा दाख्लै नोंथांमोना नुनो मोन्दोंना दाख्लै जोंनि क'क्राझार कारिगावआव जेनेबा जोंनि बर' मानसिफोरखौ बुथारबाय बिथांमोना जेनेबा खास्रि बिस्रि नङा होनबा सासे मानसि थैबाय ओमफ्राय जखमबो जादों दा बेनि सायाव ओमफ्राय बर'फोरा माने हमना लादो जेनेबा सावथालफोरखौ दाख्लैयो एसे माबा नांलाय खमलाय जादोंमोन नङा होनबा नांलाय खमलाय जानाय बे भिडिअआ माने भाइरेल जाबाय सारा माने बुहुमावनो भाइरेल बायदि जानानै थांबाय दा बिनि थाखाय बे भिडिअखौ नुनानै जानांगौ जेनेबा सावथालफोरा जोंखौ माने बर' मानसिफोरा माबा अयथासार खालामदों माबा खालामदों होननानै माने बर'फोरखौ जेनेबा जोंनि वेस्ट बेंगलनि बर'फोरखौ दिनै बिथांमोना बिदि खालामदोंबो जानो हागौ नङा होनबा बा जाथाया ओरैबायदिबो जानांगौ जे वेस्ट बेंगलनि बर'फोरजों आरो बेनि थागिबि सावथालफोरजों मोनसे नांलाय खमलाय जानो बा नांलाय खमलाय जादों खोमा बेनि थाखाय दिनै बे बाथ्राया ओरैबायदि जाना फैदों नङा होनबा दा थारैनो जुदि सावथालजों आरो कलकाता बा वेस्ट बेंगलनि बर'फोरजों दिनै बिदि नांलाय खमलाय जायोबा माने जोबोर दुखु नांथाव आरोना माने गोबां मानसिफोर माने नांलाय खमलाय जायोबाथ' नोंथांमोना मिथियो माने गोबां न' बां सावजायो गोबां खहा जायो दावराव दावसि जायोबा नङा होनबा आं दा बेफोरखौ लुगैयाखै नोंथांमोनाबो जेन बिदि दावराव दावसि जाबाय थायो बयबो लुगैया नङा होनबा मानो गोबां मानसिनि न'खर संसारा माने सिलिंखार जालाङो गोबां नङा होनबा बेफोरखौ दुखुखौ जाय न'खरा सिलिंखार जालाङो जाय मानसिया बुथार जायो जाय न'खरनि मानसिया न' बां सावजायो बिथांमोनासो दुखुखौ मिथियो नङा होनबा दा बिनिखायनो आं खावलायो आरोना जाहाथे बेफोरखौ जाया आं थाबैनो जोंनि दानि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथांमोना जेनेबा कलकातायाव थांनानै सान्ति जाथों बेफोर दा नांलाय खमलाय जाबाय थाथों जों माने जोंनि भारतआव होनबाथाय जों मिथिखायो जे जोंनि माने भारत हादराव माने गोबां जनजाति मानसि दं माने सानख'हाया ओरैबायदि गोबां जाथिनि मानसिफोर दङ होनबा बेवहायनो जों बिदा फंबायफोरबायदि मिलाय जुलाय जानानै मिलायनानै जों रायजो जानांगौ नङा होनबा बिदि नङादे जों बर'ल' दङ नङा होनबा गोबां जाथिफोर दं दा बेवहायनो जोङो नांलाय खमलाय जाबाय थायो बिदा फंबायफोरबायदि नङा होनबा मानो होनबा जों गुबुन गुबुन जाथि गुबुन गुबुन धोरोम दङ दा जों बयबो खौसे जानानै संसार जानांगौ माने रायजो जानांगौ नङा होनबा बेजों बे नांलायबाय थाबा संसारा डेभेलप जाया बा माने हादोरा डेभेलप जाया नङा होनबा दा बिनिखायनो जोङो बेजों बे माने आसि थुलायालासे जों बयबो खौसे जानानै मिलायनानै जोङो रायजो दानांगौ माने संसार जानांगौ नङा होनबा न'आवबो बिदिनो जायो बिदा फंबाय नांलाय जों बिदि नांलायबाय थानाङा माने बयबो माने खौसे बुजिलायबासो मिथिलायबासो बुजिनाय जालायबासो जों माने खुनु दिन नांलायनाय जाया नङा होनबा दा बयबो बुजिलायनांगौ ओंखायनो आं बेखौ खावलायो आरोना जोंनि दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ सारखौ ओमफ्राय जोंनि दिपेन बर' जिहेतु आबसुनियाव प्रेसिडेन्ट बिथांमोना थांनानै थाबैनो बिथांमोना
वेस्ट बेंगलाव मा जामारदों जामाराखै मानि थाखाय दावराव जादों बेफोरखौ सानै हयै बुजिनानै माने बेफोरखौ जोङो सिरि खालामनांगौ नङा होनबा दा बेखिनिखौ बुंनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदों लाइक साबसक्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच